खुलुमबाय 30 जन बर' सिख्ला लाइमोनफ्रा तेलेंगाना जायगायावहाय फार्स्ट टयलेट फायखाना बिदिनो बायदि बिभिन्न रोखोमनि खामानि मावनानै दा दंफैयो आरोना। दा टयलेटबो सुदों ओमफ्राय बिदिनो रुम क्लिन खालामनाय ओमफ्राय जोंखौथ' होजों बिदि फोरोङाखैमोन ना। जोंखौहाय होजोंहाय बियो बिदिनो हाउस किपिं होननानैबो जोंखौ खोन्थायाखै बियो। हाउस किपिंखौ जोङो बेयाव फैनानैसो जोङो मिथिफैदों। जोङो आन्दायदोंसो जोंखौहाय लाबोबायनानै खोन्थाबा जोंखौहाय बिसोरो नार्सफ्रा सिस्टारफ्रा जोंखौ मिनिदों। हाउस किपिं होननानै मिनियो। ओमफ्राय जोंखौहाय बुंबाय डक्टर गिदिरफ्राबो फैना रायलायबाय नोंसोरो बेफोरबायदि मानो फैलाबायदों बेफोरबायदि खामानिखौ नोंसोर मानो मावनो गोसो जादों बेखौहाय जोंखौ बुंफैदों। लेखा फरायनायाव गोसो हो होननानैहाय नोंसोरो थांफिन होननानैहाय माने बियो बे कर्सआ जाहैबाय माने नार्सआवनो गोलैखाया जाहैबाय बियो आलदासो। बियो बे कर्सआनो आलदासो सोलायदोंसो। बेवहाय लेखा फरायैफ्रानो दङ माने बुरै बुरै गोजा आरोखि बे हाउस किपिंखौ मावग्राफ्रा जोंल' गोरलै गोरलैफोर दङ। ओमफ्राय बिदिनो नार्सफोरजोंबो जोङो थाफानो मोनाखै। जोंखौ नार्सफोरजों थाफाना मावफानो मोनगोन होनदोंमोन। जोंखौ नार्सफोरजोंबो थाफाहोआखै। जोङो माने गावबागाव आलदा आरोखि मावनाया गावबागाव डिउटि गोलैदों। फार्स्टआव जोंखौ सासे सासे खोलैदोंमोन। ओमफ्राय जोङो सासे सासेयाव गिनाय मोननानै गाबनानै जोंखौ उनाव सानै सानै दोनदों। ओमफ्राय बेफोरबायदिनो डिउटियावहाय जोंखौ दोनबाय। डिउटियाव दोनबाय नालाय जोङो आन्दायबाय बिदिनो जोंखौथ' बिदि फोरोङाखैमोन जोंखौ मानो बिदि डिउटि फोरोंफैगोन होननानैहाय जोंखौहाय थगायनानैसो लाबोदों। जोङो बुंबाय डक्टरफोरनि सिगाङावबो जोङो बुंदों नार्सफोरनि सिगाङावबो जोङो बुंदों। ओमफ्राय नार्सफ्राबो डक्टरफ्राबो बुंदों नोंसोरो थांफिन खामानिया बेबायदि नङा होननानैहाय नोंसोर मावनो गोसोबा सिस्टारखौ जा होनदों। नोंसोरो दासो देरफुनाय मानसि आरो नोंसोरो बेबायदिनो फरायफुनाय मानसि नोंसोर फरायनायखौ गारनानै मानो फैदों बेफोरबायदि बुंदों जोंखौ। मा नोंसोरो बे खामानिखौ मावनो गोसो मा होननानै सोंदों जोंखौहाय। ओमफ्राय जोङो बुंदों जेबो बुंनो हायैयाव जोङो होननानै सिरि थादों जोङो। ओमफ्राय जोंखौथ' हजों बियो बिदिनो जों पेसेन्ट केयारखौ जों गनायना लादोंमोन। जों जेबो बुङाखै जों पेसेन्ट केयारखौ जोङो मिथिखायो। ओमफ्राय बेजों लोगोसे बियो जोंखौ बिजि थुनायनो ओमफ्राय बिदिनो सेलेन्स थुनायनो बियो जोंखौ फोरोंदों। ओमफ्राय नाथायबा बिदिखौ मोनखाया जाहैबाय। बेवहाय मा होनो 20 बोसोर गाहाम मावलायनायानो दङ जों सोंजोबदों। नाथाय 20 बोसोर मावलायग्रायानो मोनाखैबा जों मानो मावनो बे खामानिखौ होननानै जों न'आव थांफिन होननानै जों बे डिसिसनखौ लादों आरो। माने जोङो जेबो नांलाया जों जेबो साननिफ्राय जों जेबो आसा खालामो माने जोङो माथ्र' जोंखौ बिमा बिफाया जोंखौ न'निफ्राय रेन्ट दाहार लानानै जोंखौ बेयाव फोरोंनो थाखाय थिनहरदोंमोन। जोङो बेसिबां फैसा नांगौ बिसिबां फैसा नांदों जोङो बेखौ नांफिनजोबगौ। जोङो लकेलाव आलदा जोङो गावबागाव कर्स खालामनानै जों लाहैगोन बेनो डिसिसन। बिसिनिफ्रायबो जिनैनिफ्राय लादों 50,000 ओमफ्राय सिनिफ्रायबा लादों 10,000 ओमफ्राय सिनिफ्रायबा लादों 6,500 आलदा आलदा जाजोबदों आरोखि। जोङो गासै जोङो होजों रुम भारा थानानै होजों सोलोंनायजों जाबजों जोङो गासै थांलाय फैलाय खालामनायजों जाबजों जोंहा खरसा थांदों 40,000सोआ जोंनो बारदों। जोङो बेखौ नांफिनगौ जोंनि डिसिसना बेनो। माने दा गोसोआव बिराद दुखु मोनदों खोनानानैहाय। नोंथांमोनहा गोबाङानो नुखाबाय जानांगौ इउटुब फेसबुकफोरावहाय। नाथाय आंना भिडिअ होनाया लेट जाबाय थायो। माने आं समजों खारफानो हायाखै। माने आंबो दा गुबुन जायगायावसो खामानि मावो नालाय एखमबा बानायबो फैयो एखमबा बिदिनो गोसो जाबा बानायो। साननै सानथामसोजोंसो मोनसे भिडिअ आपल'ड होनो हायो। लाइमोन सिख्लाफोराहाय नार्सनि खामानि ना मानि खामानि दाना मा खामानियाव सोना होखो दानिया मोनसे हाउस पिकिं मानेथ' बुजिखायो गोबाङानो आरो गोबाङा बुजियाबा माने हाउस पिकिं माने बिदिनो सोरनिबा मालिकनाव न' फुगारनाय बिदिनो बायदि रोखोमनि माबा माबि फोसाबनाय सिबनाय हासिब सिबनाय बेफोरबायदि आरोना। ओमफ्राय दा बांसिना हाउस पिकिं होनबा गिदिर गिदिर मेडिकेलफ्राव माने हस्पिटालफ्राव अबेबा कलेजफ्राव गिदिर गिदिर कलेजाव बेफोरबायदियाव बिराद कन्टेक्ट लायो। माने कन्ट्रेक्टारफ्रा बेफोरबायदि मालिकफोरजों लोगो मोननानै जों कन्टेक्ट मालिकफ्राथ' लेबारखौ बुथुमनानै मोना नालाय मा खालामो बे जोंनि बर'फ्राबो दंसै गुबुन गुबुन जायगाफ्राव कन्ट्रेक्टार मावनाय। मानोना जायनाखि एसे गोबाव खामानि मावफैनाय बिसोरो सालु जाबाय। माने अबेबा जायगाफोरखौ मिथिजोब्बाय लकेल गावसोरनि लकेल बायदि थाबायथिंनो हाजोब्बाय।
माने खामानिनि थाखायहाय मालिकआ मानसि बिबाय, मानसि बिनानैहाय माने मालिकआथ' नागिरना मोना नालाय लेबारफोरखौहाय। दा तेलेंगानायाव होनदों, तेलेंगानायाव लाबोनाय हाउस किपिंआव ओरैबायदि खामानि होबाय जाहैदों बिसोरखौहाय, नार्सनि ट्रेनिं होगोन होननानै लाबोनायहाय जेब्लानाखि तेलेंगाना सफैबाय अब्ला बिसोरनो खामानि होबाय, डिउटियाव जयेन जाबाय। जयेन खालामनानैहाय मा जाखो दाना बिसोरखौहाय डाइरेक्टलि बुंसै, दा बिसोरखौहाय फायखाना फोसाबनाय होदों जाहैदों। फायखाना बिदिनो सोरनिबा हासुनाय, खिनाय, बिदिनो खिनांलानाय, फायखानाफ्राव खिनाय, दुगैग्रा बेफोरबायदिखौ फोसाबनाय। हाउस किपिंआव बेबायदि खामानि मोनो। सोरबा बायदि कन्टेक्टआहाय मानसिफोरखौ लाबोनोसै, कम्पानि सिङाव सोनानै होनोसै, सोनानै होनानैहाय कन्टेक्टआ मा खालायो, बे मालिकनिफ्राय लेबारनि नामाव, जेन'बा नों आं मावग्राफोरनि नामावहाय फैसा बिनानै लानानै थाङो। रायजोफोर, भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै। आरोबाव नोंथांमोनहा नेक्स्ट भिडिअखौ नेनानै था। आङो एसे लेट जायो आरोना भिडिअ होनायफ्रा, सानथाम सानब्रै बिदि जायो। लेटबाबो भिडिअखौ लाबोबाय थागोन आङो। आंबो तामिलनाडुआवनो दंखायो, आं तामिलनाडुआव थायो। उननि समफ्राव आरोबाव नेक्स्ट भिडिअफ्राव मोजां सावरायलायनोसैलाय, नङा होमबा रायजोफोर? दोनथ'बाय दे रायजोफोर, थेंकिउसै।